बोसोरारि थान्दै जख'न्थाइ आरो बे बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि दिनै गाहाय खुन्थिया गायनाय खामानिखौ जों मावबाय आरो बेयाव जोङो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानानै लादों। टंला जे जोंनि कलेजनि प्लेग्राउन्ड दङ बेयाव खुंनो थाखाय जोंनि टंला कलेजनिनो आथिखालनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर खोब एनार्जेटिक निपेन बर' बिथांखौ जोङो मासिगिरि महरै मोननो हादों आरो बेयाव समेश्वर बर' वार्किं चेयारमेन अनुप दैमारी माने कनभेनर हिसाबै मोननो हादों आरो बानजाय आफादा खम समनि गेजेरावब्लाबो बिथांमोना खोब धैर्यहै गोख्रोङै खामानि मावगासिनो मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि बिटिआर आरो आसामनि गासै हारि माहारिजों लोगोसे बर' आइ आफा रायजो राजा इन्टेलेक्सुवेल गुबुन गुबुन माने दल संगठना जोंखौ मदद खालामगोन बे माने जुथुम्माखौ खुंफुंनायाव जाफुंनायाव आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सानै गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि गासै सेन्ट्रेलनि टिम उदालगुरि जिल्ला कमिटि एबसु जिल्लानि सिंनि आन्चलिक आरो टंला आन्चलिक बयनिबो मदद लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंबाय 5-6-7 सानथामनि फेब्रुवारि दाननि जि बे जुथुम्माया दान मोनसे दंबावो आरो बेयाव जोङो थान्दै महरै प्राय 2500 थान्दैफोरखौ आसामनि भारतनि गुबुन गुबुन बुहुम फरायसालि कलेज इउनिभार्सिटिनि आरो जोंनि आन्चलिक डिस्ट्रिक्टनि जोङो स्टेट कमिटिनि बेयाव हांख्रायदों आरो बिनि गेजेरजों बर' माहारिनि जिखिनि माहारिबाद बड'फानि जि गेरेमसा माहारि थानायनि जि मोनसे थांखि उद्देश्य बर' गोजोन गोरोबथा बेखौ माने आखरे आखरे मावफुंनांगौ लेटार एन्ड स्पिरिट बे गासै बिथिंखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराजनितिक जातीय आरो छात्र संगठनब्लाबो जोंनि इस्यु एजेन्डाया मेक्सिमाम पलिटिकेलि रिलेटेड आरो बेखौ सरकारा समाधान खालामनांगौ आरो बेखायनो जोङो टाइम एन्ड एगेन भारत सरकारजों आसाम सरकारजों जों सावरायदों आरो बे जुथुम्माया जाहाथे बिनि सायाव प्राधान्य मोनो बेखौनो जोङो हास्थायगोन 5 तारिखआव जोंहा डेलिगेट सेसन जागोन मोनाबिलियाव जोङो जोंनि गेदेमाफोरनो आलारि बाथि सावनाय बा गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिया जागोन 6 तारिखआव जोङो मोनसे नेशनेल लेभेल सेमिनार लादों आरो बे सेमिनारा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो कम्पिटिटिभ एग्जामाव जों माब्रैहाय जोङो एचिभमेन्ट मोननो हायो बर' बिजोङाव फरायनाय गुबुन गुबुन बिजोङाव फरायनाय आरो बे सावरायनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगु बिथांखौ लिंनो थाखाय जों थिग खालामदों एपिएससिनि बारग' चेयारमेन देबराज उपाध्याय बिथांखौ जोङो अलरेडि हांख्रायबाय आरो बारग' माने लेफ्टेनेन्ट जेनेरेल माने 4 करप्सनि रिटायार्ड राणा प्रताप कलिता बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन लोगोसे बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेल गेदेमा बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन बेयाव प्राय 10,000नि बारा फरायसा फरायसुलिखौ जोङो बेयाव ज' खालामनो थाखाय जों थांखि मोनसे लादों 7 तारिखआव अपेन सेसन जागोन आरो बे अपेन सेसनाव जोङो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैनो जोंनो खोथा होदों आरो बेजों लोगोसे आं दहाय बुंनाय बायदि जे बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौ आरो बेनि आधाराव जिहेतु जोंहा सिमा बारायनांगौ दङ 125 एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 खौ मावफुंनांगौ मर अट'नमि बिटिसि बिटिआरनि फाइनान्सियेल पावार बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनाय एसटि हिल कार्बि आंलंनि बर' कसारिफोरनि जेंना आरो सोलोंथाइनि इस्युसफोरखौ लाजोबनानै जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो थिग खालामदों आरो बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो जाहाथे बर' माहारिनि जिखिनि आद्रा थानाय जेंना जेंसि समयसाफोर दङ समाधाननि लामाखौ मोननो हायो बर' हारिनो जों मोनसे मेसेज होनो हायो आरो बे जुथुम्मायाव जोंहा लिटारेरि कम्पिटिसन कालचारेल कम्पिटिसन काबादि आरो फुटबल गायदे हेलेना आरो माने सोमला बसुमतारिनि मुङाव जोङो बे कम्पिटिसनखौ जों खालामगोन लोगोसेनो एक्जिबिसन थागोन आरो बे एक्जिबिसना नायनो गोनां एक्जिबिसन कालचारेल रेलि जोङो हाबाफारि लादों बायदिसिना माने जोङो कालारफुल मोनसे इभेन्ट आरो जातीयताबादनि माहारिबादनि मोनसे नेरसोन हिसाबै जोङो गोथौ आरो गुवारै गासै बिथिंखौनो लांनायनि थाखाय जोङो सिन्था खालामदों बयबो जोंखौ मदद होदों आं बेखौनो खावलायबाय आरो बयबो लोब लोब बे जुथुम्माखौ बयबो बाहागो लाफैनानै नायफैयो मदद होफैयो बेखिनिखौ खावलायबाय दिनैनि बे खुन्थिया गायनायनि हाबाफारिनि गेजेरजों